गुजिस्नि बोसोर बैसोनि आइजोआ बयनिख्रुइबो बुरैसिन आइजो विं वाकार महरै गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामदों। विं वाक बिरग्रा एर'प्लेननि सायाव गसंनानै दावबायनाय खालामनानै बयनिख्रुइबो बैसोगोनां आइजो जानानै गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामदों बेटी ब्रमेशआ। बेटी ब्रमेशआ इउनाइटेड किंडमनि ग्ल'सेस्टारशायरनि सेल्टेहामनि थागिबि। बेबादिनो सेल्टेहामनि बेटी ब्रमेशआ थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन विं वाक खालामबाय। बिथाङा थांनाय बोसोरनि आगस्त दानाव स्ट्रक जानायनि उनावबो गावनि रेकर्डखौ सिफायफिनदों होननानै बुंथिदों। 97 बोसोर बैसोआव बेबादिखौ खालामनो थाखाय बेटी ब्रमेशआ बुंदों दि बिथाङा बेफोरखौ खालामाब्ला जिउआव ओरैनो उसाव-बादाव मोनगोन आरो बुंबावदों दि दा गारि सालायनो हाला, बेखायनो बिथाङा दाबो मा खालामनो हायो बेखौ खालामनो गोसो दं होननानै डेली मेलआव फोसावदों। सेल्टेहामनि बेटी ब्रमेशआ थांनाय 10 बोसोराव 6 बार विं वाक खालामबाय। बेनि गेजेराव दा 97 बोसोर बैसोआव विं वाक बिरग्रा एर'प्लेननि सायाव गसंनानै दावबायनाय खालामनानै बयनिख्रुइबो बैसोगोनां आइजो जानानै गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामदों। बेबादिनो ब्रमेशआ गावनि बेराम जानाय उनाव थाफैनाय सेल्टेहाम जेनेरेल हस्पिटालनि थाखाय रां बुथुमनानै दान होनो थाखाय विं वाक आबुं खालामदों। मानोना स्ट्रक जानायनि थाखाय बिनि राव बुंनायाव हेंथा जादोंमोनब्लाबो हस्पिटालनि सिबिलाइगिरिफोरा बिथांखौ जोबोद मोजाङै जोथोन लादोंमोन। बेखायनो दा सेल्टेहाम एन्ड ग्ल'सेस्टारशायर हस्पिटाल चेरिटिनि थाखाय ब्रमेशआ रां बुथुमनानै होनो लादों।